Hai लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउट्यूब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय गियान बसुमतारीनि उन्दै समनि माखासे भिडिअफोर। बे उन्दै समनि भिडिअफोरखौ जों ज' खालामनानै मोनसे मेम'रि खालामनानै दोननो सानदों। मानोना उन्दै समाव माबायदिमोन बिनि थानाय, बिनि उन्दुनाय, बिनि मिनिनाय, बिनि नायनाय बेफोरखौ जाहाथे अराय सम गोजोर लाखिनो हायो, बेनि थाखायनो आपल'ड खालामनो साननाय जादों। दा बियो उन्दैयावथ' आखाइ लानाय, बिनिफ्राय बामनाय बेनोसै, आखाइ आरो बिसिनायाव हारसिं उन्दुनाय बेनोसै। बेवहाय बिनि गेलेनाय, बिनि नायनाय, बिनि आखाइ आथिं फाव खालामनाय बेखौ नायनानै जोबोद रंजानाय मोनो। मानोना बेनो जोंनि गिबिसिन फिसा हौवामोन, गिबि फिसा। बेनिखायनो जोबोद गोजोननाय, जोबोद अननाय दङ आरो जोबोद खुसि। जाय खुसिखौ जाय बिमा बिफा जानो हादों बिथांमोनहा मोनथिगोन। सासे गावनि असे फिसा मोननायाव माबायदि गोजोननाय मोनो, बेखौ जाय बिमा बिफा जानो हादों बिसोर बयबो रोखायैनो मोनथिगोन। सिगां समावथ' जेब्ला बियो उन्दै सममोन ना, जेब्ला 2 दान 3 दान जादोंमोन, अब्ला बे समाव बामनो मानोबो बिराद रोङामोन जों। बिमायाथ' रोंगौ, नै आंथ' बिफा हिसाबै एथबां उन्दैखौ बामनायनिबो रोङामोन। उन्दैफोरनि खामानि होनोब्ला जेबो गैया। उन्दैफोरनि खामानिया जाहैबाय उन्दुनाय, गाबनाय, खिनाय, बेनिफ्राय हासुनाय। बेनो उन्दैफोरनि खामानिया। थारमाने गोसो जाबानो जानाय, उखैबानो जानाय, बेनिफ्राय गावनि साननायखौ माबा मोनसे फोरमायनांगौबाबो बे गाबनाय। बेनो आरो उन्दैफोरनि आखुथाय। बिसोरनि गोसो गोरबोआव मा साननाय, मा लुबैदों बेखौ एकमात्र बिमायाल' मिथिनो हायो। मानोना बिमाया अराय सम बिसोरजों थाफायैखायनो बिसोरनो मा नांगौ, मा फोरमायदों, मा इसारा होदों बेखौ हमदांनो हायो। लोगोसे सासे उन्दै गथ'सानो मा नांगौ मा नाङा बेखौ जगायनानै होनो हायो आरो। दा बेवहाय खिनाय, हासुनाय, गाबनाय बेफोरखौ गासैखौबो सहायजोबनानै समजों लोगोसे गोरोबहोनानै जोथोन लानाय, फोसाबनाय, बेफोर गासैबो मावनांगौ बिबान साफ्रोम बिमा बिफानि। मानोना सासे उन्दै जायनाखि थाबायनो मानो रोङा, बिसोर उन्दै समखौ फेदेरै जोथोन लायै देरजासिम, थाबायनो रोंनायसिम, रायज्लायनो रोंनायसिम, मानबायनो रोंनायसिम खालामनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। आरो नोंथांमोना आंनि बे गियान ब्लग्स इउट्यूब चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै होयो। बिनि थाखायनो आं खावलायनाय थाबाय, जाहाथे आं जेब्लानाखि गोदान भिडिअखौ आपल'ड खालामगोन अब्लानो जाहाथे नोंथांमोननि मबाइलाव नटिफिकेसन सौहैयो। बेनि थाखायनो दा बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरो नोंथांमोन बयनोबो आंनि गियान ब्लग्स इउट्यूब चेनेलनिफ्राय रोजा साबायखर बावनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।